दिनै बै समाव दावराव खालामग्रा होनो एनडिबिफ्रानो खालामदोंमोन बै समाव ইয়াৰ অঞ্চলত এটা নতুন বিকল্প ৰাজনৈতিক দল এটা গঠন কৰি ঘোষণা কৰিছো নতুন ৰাজনৈতিক দল কোনবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম কাৰণ আমাক লাগে বড়ো সমাজত ঐক্য সম্প্ৰীতি আৰু একতা जोबोद बाखनायथाव हेमन्त सारा स्पष्ट फिननाय होबाय जायफोर निउसनि सोंगिरिफ्रा सोंदों हेमन्त सारनाव साननैसो सिगां गोदान राजनीतिक एक्सएनडिबिफ्रा जोनोम होदों बिनि सायाव मा बुङो हेमन्त सारा स्पष्ट बुंबाय फिननाय होबाय बिथांमोनजों आं सावरायगोन बे सावरायगोन होननाय बाथ्रायानो जोबोद बाखनायथावना बर' हारिखौ बिजेपि पार्टिया मोनसेल' पार्टी जानायखौ हास्थायदों आरो बिजेपि पार्टिया बर' हारिखौ मोनसेल' पार्टी थानानै बिजेपिजों खामानि मावलांनायखौ हास्थायदों स्पष्ट नों आङा बुजिखाबाय हेमन्त सारा गोदान राजनीतिक हान्जाजों सावरायगोन होननाय बाथ्रायानो बर' हारिनि थाखाय बाखनायथावना आरो एक्सएनडिबिफोरनि थाखाय जोबोद बाखनायथावना ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল তাত কোনো অসুবিধা নাই গতিকে ইয়াত বিজেপিৰ প্ৰতিক্ৰিয়া দিবলগীয়া একো নাই মোৰতো সকলোৰে লগত ভাল গতিকে সমস্যা আমাৰ বিজেপিৰ ক্ষেত্ৰত একো নাই ডক্टर अनजालि मेमखौ लानानै uppl BPF गिखांदों हारिमु आरो बानसखौ लानानै साफा सानै दैदेनगिरिफ्रा गिखांनांगौ जेबो गैया एक्सएनडिबिफोरनि मावरिया जानानै थानाय न'खराव बयबो लैहोर बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायो डक्टर हेमन्त बिश्व समाजारा थाबैनो सावरायगोन बे गोदान राजनीतिक हान्जाजों आरो जोबोद मोजां डक्टर अनजालि मेमजों रिलेसन दं होननानै रायजो राजाफोरनि खाथियाव चेनेलनि गेजेरजों निउसनि गेजेरजों रायजो राजाफ्रा खोनानो मोनबाय दिनै माखासे जेफोर केडारफोर लिडारफ्रा सोरबा पलिटिशियान जाबाय सोरबा ठिकादार जाबाय नाथाय गोबां केडारफ्रा दिनै न'खर सामलायनायाव जोबोद उसुबिदा जादों आरो बै समनि एबसुनि भलेन्टियार फर्स जायफोरनि दिनै गथ'फ्रा देरबाय नाथाय बिथांमोना थानो मोजां गंसे न' गैया सोलिनो थाखाय मोनसे मोजां राहा लामा गैया दा बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनानै दङ थिग बेबायदिनो एनडिबिनि PRRS बे सेंग्राफ्राबो निश्चय बेबायदि जेंनायाव लासैनो गोग्लैगोन दि हारिमु आरो बानस बेखौ आं ससियेल मिडियाफ्राव नुबाय थादों खिन्थु बे थांनाय माने गोलाव सम संग्रामनि समाव माने जों जि 30 बोसोर नांबोबाय बा हाग्रायाव थाबाय बे समाव बे हारिमु आरो बानस जों बेखौ लोगो मोनाखैमोन बबे खनायाव दंमोन आं मिथिया खौरांगिरिफ्रा जेरै सोंदों जा बेवहाय बिथाङा बे रिप्लाइखौ होदों आरो आङो बिथांजों सावरायदों बिथाङा खुनु गाज्रि इन्टेनसन लानानै बुङाखै गोबां समाव खौरांगिरिफ्रा माखासे कुइसन सोंनो एमब्रेस खालामो आरो गुबुन हारिनिफ्रा बांसिन गोबां समाव जोंखौ एमब्रेस खालामो पलिटिकेलि आं थांनाय गोबाव सम एबसुनि आफादगिरि थानाय समावबो गोबां समाव एभयड खालामोमोन नाथाय गोबां समाव जोंखौ गोबां एमब्रेस खालामो आरो माखासे नाङै एन्सारफोरखौ होनो थाखाय इन्स्टिगेट खालामो दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव बेबायदि सानलायनाय जानो नाङा आं खावलायो मानोना जोंनि चिन्ताधाराया दा पजिटिभ जानांगौ हारिखौ जौगाहोनांगौ सोमावसारग्रा रिभलिउसनारि बा जोंनि जि मार्टियार फेमिलि बिसोरथ' दिनै नङा गाबोन अनसुंथाइखौ मोनखानांगोन मोनफ्रोमबो मार्टियार फेमिलिखौ जों नायखानांगोन एबसुनि मार्टियार फेमिलि BLTनि मार्टियार फेमिलि एनडिबिनि मार्टियार फेमिलि गासैखौबो जों नायखानांगोन आरो जों नायगोन बेखौ जोंनि गभर्नमेन्टनि टाइमाव जों जेसेबां हायो बिथांमोननि न'खरफोरखौ जोङो मदद होनो नाजागोन आरो बेजों लोगोसे केसआ उइथड्र जाजोबनांगोन आरो जि मोननै एकर्ड जालांबाय BTC एकर्ड आरो BTR एकर्ड मोननैबो एकर्डनि दफाफ्रा 100% इमप्लिमेन्ट जानानै जोंनि हारिखौ जाहाथे जों गोजौआव लांनो हायो बेनि थाखाय जोङो नाजागोन आथिखालाव साफा सानै मानसिफ्रा साना हसियानो बायदिसिना इन्स्टिगेट खालामग्रा एबा थुनज्लायग्रा खोथाफोरखौ बुङो बेयो मोजां नङा ससियेल मिडियायाव थानाय जोंनि लाइमोनफ्रा जायफोरा दिनै इयुनाव गोलाव सम जिउ खांनांगौ दङ बिथांमोना दिनै साख्रि गैया बिथांमोना दिनै मोजां सोलोंथाइ लानो हायै गोबां दङ बै लाइमोनफोरखौ एसे नङै बाङै लामाजों दैदेनलांनाय बायदि जायो दा नंखायनो बेबायदि जाहाथे खालामा आं बेखौ खावलायो दा बे समाव गबिन्द बसुमतारी बिथांनि खोथाखौ बुंनो थाङोब्ला बिथाङाबो गोबाव बोसोर डिकेड्स एन्ड डिकेड्स बिथाङाबो सोमावसारनायाव बाहागो लादों खाफाल मोजां भिडिअनि फुटेजाव नुखाबाय सोंथिगिरिफ्रा सोंदों निउसनि सोंथिगिरिफ्रा गोदानै एक्सएनडिबिफ्रा राजनीतिक हान्जा जोनोम होनायनि सायाव मा बुङो हेमन्त सारा स्पष्ट बुंना होबाय बिथांमोनजों आं थाबैनो सावरायगोन बे सावरायगोन होननाय सोदोबानो बर' हारिनि थाखाय बाखनायथाव आरो एक्सएनडिबिफोरनि थाखाय बाखनायथाव नाथाय जाय सोंथिगिरिफ्रा सोंदों
सोंनाय सोदोबा जोबोद मोजां सोरबा हेमन्त सारनावल' सोंनांगौ बे नङा साफ्रोमबो गुबुन गुबुन दोलोनि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव सोंनाया मोजां आरो लोगोसे हारिमु आरो बानस'नि सायाव सासे गेदेरमाया बै समाव जेब्ला हाग्राबारियाव दावहा नांदोंमोन बे समाव बानस' आरो हारिमुखौ नुवाखै होनना बुंदों नाथाय एनडिबिनि बेसिक ट्रेनिं एडभान्स ट्रेनिं पलिटिकेल ट्रेनिं बै समाव जेब्ला ट्रेनिंजों लोगोसे जेब्ला क्लास जायो अब्ला दिनैनि सासे फरायसा गाबोन समफोरनि सासे फोरोंगिरि होननानै गेदेरमा दैदेनगिरिफ्रा ट्रेनिंआव सोलोंथाइ होबोदोंमोन नाथाय हारिमु आरो बानस'खौ लानानै सासे गेदेरमाया मानो खर' सादों हारिमु आरो बानस'खौ बुंनो हादोंबा प्रमद बर' सारनि सायाव मानो सोंथि खालामनो हायाखै प्रमद बर'आ जेब्ला सानसुमा खुंगुर आरो माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोर बै समनि भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव प्रमद बर'आ बहा दंमोन बै समाव फिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायाव प्रमद बर'आ बहा दंमोन बै समनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'नि गादियाव जिरायनांगौ ना प्रमद बर'आ जिरायनांगौ बे सोंथिखौ खालामनो हागोन ना हाया हारिमु आरो बानस'खौ बुंनो हादोंबा प्रमद बर'नि सायावबो बुंनांगौ प्रमद बर'नि सिनियर सोमावसारग्रा गोरों गोराफोर दं बिथांमोनखौ गादियाव फज'आलासिनो प्रमद बर'आ मानो अभारटेक खालायखो जाय गेदेरमा बिथांमोनखौ मानो अभारटेक खालायखो बै समनि आन्दलनखारि बै समनि फिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि समाव प्रमद बर'आ बहा दंमोन सानसुमा खुंगुरमोननि सोमावसारनायाव अबेयाव दंमोन इउजि ब्रह्ममोननि सोमावसारनायाव बहा दंमोन प्रमद बर' सारा बेखौ मानो सोंथि खालामनो हायाखै दिनैनि समाव हारिमु आरो बानस' बे सानैनि सायाव सासे एक्स एनडिबि गेदेरमाया खर' सादों मानो खर' सादों जाय दिनै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोदानै एक्स एनडिबिफ्रा सिनियर जुनियर डक्टर अनजालि मेमनि मावरिया जानानै थानाय एक्स एनडिबिफोरनि बे गोदानै राजनितिक हान्जाखौ सासे बर' बिमाया एक्स एनडिबिफोरखौ मावरिया जानानै थानाय बे गासैखौबो जोथोन लानो थाखाय आवगायबोदों बे आवगायबोनायाव गुबुन गुबुन दोलोनि माखासे एक्स एनडिबिफोरखौ लानानै आरो माखासे पार्टिनि मानसिफ्रा गुबुन गुबुन माखासे जनजातिफ्रा बे गोदान पार्टियाव जयेन जानो थाखाय खबर लाहरदों बेबायदि खबर लाबाय थानाय समाव साफा सानै एक्स एनडिबिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गावनि न'खराव फैनो ना सोरनिबा हारिमु आरो बानस'नि खोथा लानानै डक्टर अनजालि मेमनि सायाव माखासे निउसनि सायाव बाथ्रा बुंनो सोरबा हारिमु बानस' बिथांमोननि सायाव बुंनायनि सिगां गावनि न' गोदानै जाय सिनियर जुनियर डक्टर अनजालि मेमा एक्स एनडिबिफोरनि मावरिया जानानै थानाय न'खरखौ फोसाबनानै होनो थाखाय बे न'खरखौ न'खर खालायनानै फोथांलांनो थाखाय डक्टर अनजालि मेमा आवगायबोदों बेबायदि समाव बयबो सिनियर जुनियर एक्स एनडिबिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गावनि न' होननानैसो होसोबोनांगौ नाथाय सोरबा हारिमु बानस'खौ लानानै इउपिपिएलनि जायफोर सान हर खस्थ' खालायदों जाय एक्स एनडिबिफ्रा खर आन्दायनानै थानाय जायफोर गावनि बिफा गोमा जानानै थानाय जोबथेसालियाव थानाय बेबायदियाव मावरिया खावरिया सोरजों थागोन सोरजों थाया सोरबा इउपिपिएलआव थाबाय सोरबा बिपिएफआव थाबाय सोरबा बिजेपिआव थाबाय गुबुन गुबुन दोलोआव थाबाय बिथांमोना दिनै गावनि न' दं होननानै दिनै फैफिननो हानाय बयहाबो न'खरखौ दिनै नुहुरफिनबाय बा न'खरखौ गायसनफिनबाय बेबायदि समाव हारिमु बानस' डक्टर अनजालि मेमनि सायाव बाथ्रा बुंबाय थानायनि सम गैया गावनि न'खराव फैफिननो थाखायसो लामा दोंसेजों आवगायबोफिननांगौ नाथाय सोंथिगिरिफ्रा सोंदों गोदानै एक्स एनडिबिफ्रा राजनितिक हान्जाखौ दादों बा जोनोम होदों बिनि सायाव हेमन्त सारा मा बुङो नाथाय हेमन्त सारा स्पष्ट बुंना होबाय बिथांमोनजों आं थाबैनो सावरायगोन बे थाबैनो सावरायगोन होननाय सोदोबानो जोबोद गिदिर आरो लोगोसे हेमन्त सारा स्पष्ट बुंना होबाय बिटिआरनि सिमाया गुफुर हालामसिम थि जाबाय गुफुर हालामसिम बिटिआरनि सिमाया थि जाबायबा बिटिआरनि बिटिसिनि आसनिफ्रा मानो गुफुरसिम दैथायहरजायाखै आसाम एसेम्ब्लियाव सानसेनि हाबाफारि गुफुरसिम बिटिआरनि सिमाया आसाम एसेम्ब्लियाव पास जाबाय होननानै जुदि एसेम्ब्लियाव
बे प्रस्ताबखौ लायोबानो मोनफ्रोमबो आसनिया गुफुरनि रायजो राजाफ्रा बयबो हान्थामेलानि मेडिकेलनि मोनफ्रोमबो बिटिसि बिटिआरनि माखासे आसनिफ्रा गामोन समफोरनि गेजेरावनो दैथायहरजागोन आरो बै समनि आन्दलनखारि आरो गुफुरनि रायजो राजाफ्रा बै समाव 1983 नि दावहाखौ लानानै जोबोद बेमार सेमार जानानै थैनो गोनां जादों माखासे मेडिकेलनि हान्थामेलानि मुलि थरसेबो मोनजाया सोरबाया डिसेन्ट्रि जादों सोरबाया बेमार जानानै खिलाय गोबालाय जानानै जोबोद मुलि थरसेबो मोनजाया मेडिकेलाव थांनो थाखाय बर' एलेकायाव मेडिकेल गैया हारसा जायगायाव जोबोद आलाय सिलाय 1983 नि दावहायाव बर'फ्रा आलाय सिलाय थैनो गोनां जादों जाय मानसिया बेमार जानानै थैथावना नङा जाय गथ' मानसिया बेमार जानानै थैथावना नङा बे मानसियाबो थैदों जोबोद खारसि बिरसि माखासे जानाय लोंनायनि अभाब आरो जाय न'खरा गावनि गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय स्कुलनि अभाब कलेजनि अभाब आरो जाय फरायसाफ्रा फरायनो लुगैदों स्कुलनि जेंना कलेजनि जेंना बेबायदि गुफुर हालामाव रायजो राजाफ्रा माखासे दावहानि गेजेरजों बेबायदि खस्थ' मोनबोदों बिनि थाखायनो गुफुर हालामखौ सेकेन्ड क'क्राझार बानायनो हागोन ना हाया जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा गुफुरनि दावहाखौ लानानै दिल्लीनि दरजाया गेवजेनदों आरो गुफुरनि दावहाखौ लानानै दिल्लीयाव जोंनि बर' लिडारफ्रा आगान सुरजेनदों दा सेकेन्ड क'क्राझार होननानै गुफुर हालामखौ बानायनो हागोन ना हाया मेडिकेलनि कलेजनि स्कुलनि मोनफ्रोमबो जेंनानि मानो होनोबा मेडिसिन मोनजायैनि थाखाय मुलि मोनजायैनि थाखाय जाय बै समाव दावहानि समाव खारसि बिरसि आलाय सिलाय जोबोद खस्थ'यै थैनो गोनां जादों जाय मानसिफ्रा दानथार जानानै न' बां सावजानानै बे थैनाया बेलेग नाथाय लेलाय लेलाय बेमार जानानै मुलि थरसेबो मोनजाया मेडिकेलाव लांनो थाखायबो हान्थामेलानि जोबोद जेंना जायफोर बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ स्कुलाव सोनो थाखाय गावनि गथ'फ्रा स्कुलाव थांनो लुगैनाय जाय गथ'फ्रा माखासे जेंनाफोरखौ बेबायदि गुफुर हालामाव मोनबोदों बिनि थाखायनो हेमन्त सारा बुंदों स्पष्ट बिटिआरनि सिमाया गुफुरसिम जाबाय गुफुरसिम जादोंबा आसाम एसेम्ब्लियाव मानो पास खालामाखै आरो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मानो आसाम एसेम्ब्लियाव मानो सोंलु खालामनो हायाखै गुफुर हालामसिम सिमाया थि जाबायबा बिटिसि बिटिआरनि आसनिफ्रा मानो प्रमद बर'आ दैथायहरनो हायाखै प्रमद बर'नि लोरबां ना प्रमद बर'नि आगदा आखिनि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरनि लोरबाङाव गुफुरनि रायजो राजाफ्रा बिटिसि बिटिआरनि आसनिखौ मानो मोननो हायाखै बिनि थाखायनो आं गले गले सम सम बुङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया गुफुर हालामनिफ्राय जानांगौ मानो जानांगौ बै समाव फरायनायनि जेंना न' बां सावजानायनि जेंना जाय गथ' मानसिफ्रा आलाय सिलाय बेमार जानानै थैदों दा बेबायदि माखासे फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय आरो जाय फरायसाफोरखौ माखासे बै समनि जारिमिनफोरखौ खाथि सोमोन्दो लानानै फरायसाफोरखौ गोजौ थाखोआव दैथायहरनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया गुफुर हालामनिफ्राय सायख'जानांगौ आं गले गले सम सम मालाबा मालाबा आं बुङो मानो बुङो जाय फरायसाफ्रा फरायनो आसखान्दा थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया गुफुर हालामनिफ्राय जायोबा फरायसाफोरखौ गोजौ थाखोआव दैथायहरनो हागोन बै समाव आलाय सिलाय जानानै थानाय गुफुर हालामनि कलेजनि अभाब स्कुलनि अभाब मेडिकेलनि अभाब बिनि थाखायनो आं गले गले आं खावलायो जाय गेदेरमाफ्रा दिनैनि समाव डक्टर अनजालि मेमखौ लानानै दि हारिमु आरो बानस बिथांमोनखौ लानानै माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गिखांदों गिखांनांगौ जेबो नङा एक्स एन डि बिफोरनि जि जेंना जोबथेसालियाव थानाय केस आरो बै समनि भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय बिएलटिफोरनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय आरो बै समनि रायजो राजाफ्रा आन्दलनाव बाहागो लानाय आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै सिलाइनि गुलि नांजानानै जायफोर मालाबा समाव खारसि बिरसि सोरबाया आखाइ गैया सोरनाबा आथिं गैया सोरनाबा मेगन गैया सोरनाबा मावनानै जानो हाया प्रमद बर'आ बुङोल' भलन्टियार आबसुनि जायफोर खस्थ' जानानै थानाय सोरबा गुलि नांजानाय सोरबा लेंग्रा जानानै थानाय सोरबा मेगन गैयै सोरबा आखाइ गैयै 1 लाख प्रमद बर'आ होगोन होननानै बुंदोंमोन बेफोरबो गैया दिनै मानो बावगोमालांखो बिथांमोननि समा गैला 5 बोसोरा फुरा हाबबाय 5 बोसोरा फुरा हाबनायनि उनाव बिथांमोना गावनि गोहो खुंथायाव थागोन ना थाला लोगोसे बानस हारिमु डक्टर अनजालि मेमखौ लानानै खोब गुबुन पार्टिनि माखासे गेदेरमाफ्रा गिखांदों
गिखांनांगौ जेबो नङा बिटिआर दफानि खामानिफोरखौ मावफुंनो एक्स एन डि बिफोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावनो रायजो राजाफोरनि मावनो गोनां खामानि मावनो थाखाय बे गोदान राजनितिक हान्जाखौ जोनोम होदों आरो लोगोसे BPFनि सासे गेदेरमाया बुं जोंहा बुंनायाव जेबो आपत्ति गैया गबिन्दजों थाग्राखौ बुं सावरायग्राजों थाग्राखौ बुं फेरेंगाजों थाग्राखौ बुं नाम थांखिनानै बुं सोर एक्स एन डि बिया पहलारनि न'आव गाग्लोबनो थांदों एक्स एन डि बि होननाय लोगो लोगो गासैबो गोलैयो गासैबो एक्स एन डि बिनि थांखि बिथांखिया बेबायदि नङा सोरखौबा गाग्लोबनो सोरखौबा बेबायदि गाज्रि आखु बेबायदि थांखि लानाय एक्स एन डि बिफोरनि एजेन्डायाव गैया पहलारा सोंनानै लादोंना लायाखै हाग्रामा महिलारि सारनाव एक्स एन डि बिफोरनि सायाव मा बुंनांगौ मा बुंनाङा पहलारनि थांखि बिथांखि बायदिबा आरो पहलारखौ फिल्डआव दैथाय हरबाय थायोबा हाग्रामा महिलारि सारा BPF पार्टिया जिर' जागोन आं मालाबाबो BPF पार्टिखौ आङो बुंनाय गाज्रि बुंनाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बुंनाय आंहा बेबायदि हुदा गैयामोन बै समनिफ्राय आङो सासे बिमा प्रमेला रानीखौ बुंदों आरो दिनैनि समाव पहलारनि सायाव बुंनो गोनां बायद'था जागासिनो दं पहलारा एक्स एन डि बिफोरनि सायाव बुंनो थाखाय सोंनानै लादोंना गावनि पार्टिनाव एक्स एन डि बिया पहलारनि न'आव गाग्लोबनानै बा पहलारखौ गाग्लोबनानै माबा मोनसे लाब जागोन ना पहलारा BPFनि बेसेबां खामानि मावदों रायजो राजाफोरनि बेसेबां खामानि मावदों पहलारखौ हाग्रामा महिलारि सारा फिल्डआव जुदि दैथायहरबाय थायोबा पहलारनि बेनारजों BPF पार्टिया जिर' जागोन जोंहा एक्स एन डि बिनि साफा सानै सोरबा फेरेंगाजों थाग्रा सोरबा गबिन्दजों थाग्रा सोरबा सावरायग्राजों थाग्रा सोरबा प्रमद बर'जों थाग्रा बिथांमोननि सायाव जोंहा नाम थांखिनानै बुङोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया गबिन्दखौ बुंनानै फेरेंगाखौ बुंनानै सावरायग्राखौ बुंनानै बिसोरजों थाग्रा एक्स एन डि बिफोरखौ बुं सोरबा पहलार जाय पहलारखौ लानानै BPF पार्टिनि जाय गेदेरमाफ्रा आसा खालामदों पहलारनि माखासे जेरैबायदि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै भट बिदों पहलारनि बायदि थांखि बिथांखि लायोबा BPF पार्टिया जिर' जागोन BPF पार्टिनि पहलार जाय गेदेरमाया एक्स एन डि बिखौ रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजाहोनो थाखाय एक्स एन डि बिनि गोसोआ बेबायदि नङा गबिन्दजों थाग्रा सावरायग्राजों थाग्रा फेरेंगाजों थाग्राखौ बुं नाथाय नों पहलारा हाग्रामा महिलारि सारनाव सोंनानै लाना लायाखै नों पहलारा हाग्रामा महिलारि सारनाव सोंनानै लाना लायाखै एक्स एन डि बिफ्रा सोरखौबा बुख्रुबनो सोरखौबा बुथारनो सोरखौबा फोजोबनो सोरनिबा न'खरखौ गाग्लोबनो एक्स एन डि बिनि थांखिया बेबायदि मालाबाबो बै समाव सोलोंथाइ होबोआखै दा पहलारा बेबायदि बुंनायनि सायाव गोजानाव थानांगौ आरो एक्स एन डि बिफोरखौ बुंनायनि सिगां हाग्रामा महिलारि सारनाव सोंनानै ला आरो पहलारनि बेबायदि रायजो राजाफोरनि सायाव बुंबाय थानाय बे खोथाखौ रायजो राजाफ्रा पहलारखौ जुदि फिल्डआव बेरायहोयोबा पहलारखौ जुदि फिल्डआव दैथायहरोबा हाग्रामा महिलारि सारा BPF पार्टिया जिर' जागोन एक्स एन डि बिफोरनि सायाव पहलारा बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव था